बा आरो 6 जानुवारि साननैनि हाबाफारिजों खुंजानो लानाय बिजनी जिल्ला बर'थ आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्माया बिजनी महकुमानि सिंनि बर' बाजार हाथाइसालिनि फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि गिबि सानाव थान्दै बादा बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय, थुनलायारि आयदा बेखेवनाय आरो बेलासि समाव सानसुमैफोरजों सावरायनाय आरो मोनाबिलियाव थान्दै मेल हाबाफारिफोरखौ लानाय जादों होनना बिजनी जिल्ला बर'थ आफादनि आफादगिरि डॉक्टर गोगोम ब्रह्म कसारी बिथाङा फोरमायदों। बिथां डॉक्टर गोगोम ब्रह्म कसारीया फोरमायनाय बादिब्ला फैगौ 2026 मायथाइयाव खुंजानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा खुंफुंना हरनो थागथियारि जाबाय होननाबो फोरमायदों। गिबियाव 2024 मायथाइ गोदान बोसोर आरो फैगौ मागो दमासिनि थाखाय गाहाम हामलायथि हरग्रोबाय। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 33थि जथुम्माया दिनै 5 आरो गाबोन 6 बे साननैनि हाबाफारि लानानै बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों खुंफुंनो लानाय जाबाय। दिनै गिबि साननि हाबाफारि बादियै जोङो बानजाय आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बेखेवनांगौ हाबाफारिफोरखौ बेखेवनाय जादों फुङावनो, जेरै थान्दै बादा बेखेवनाय, थान्दै जथुमसालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय आरो सायनासालि गुबै सायनासालि बेखेवनाय बेयो फुंनि हाबाफारियावनो जोबनानै थांबाय। आरो सानजौफुनिफ्राय जोंहा मोनसे बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासै सानसुमैफोरखौ हांख्रायनानै मोनसे जर'खा जथुम्मा जिरायनाय जादों, जनाय जादों। बे जर'खा जथुम्मायाव जों बेखौनो सावरायदों मोनसे आयदा लानानै जे फैगौ 2026 मायथाइयाव जानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि जथुम्मा टार्मिनेटिं इयार्स बे जथुम्माखौ जोङो बिजनीयाव बरायनायनि बागै गुवारै सावरायदों। लाबोनांगौ लाबोनाङा बेखौ लानानै जोङो सानसुमैफोरखौ लानानै दिनै गुवारै सावरायबाय। आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनथिनो हाबाय जोंनि सानसुमैफ्रा बिजनी हालामनि गोरों गोरा बयबो गुबुन गुबुन आफाद, गुबुन गुबुन सानसुमैफोर, गुबुन गुबुन सोलोंथाइगिरि एकाडेमिसियान बिथांमोना मत होबाय जे बे जथुम्माखौ 2026 जानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि जि जथुम्मा बे जथुम्माखौ लाबोनांगौ, बेखौ बरायनानै लाबोनानै जोङो गाजा गोमजायै खुंनांगौ। बेखौ दिनै बे जर'खा जथुम्मानि गेजेरजों जोंनि सानसुमैफ्रा फोरमायबाय। आरो बे लेखायैनो जोङो दिनै बिथांमोननि बोसोन, बिथांमोननि फोरमायथिनाय लेखायै जोङो दान्दिसे उनावनो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मानि थान्दै जथुम, बे थान्दै जथुम जागोन। बेवहाय बे सानसुमैफोरनि सावरायनायखौ लानानै जोङो थांखि आजावगोन। आरो बे थांखिखौ जोङो फैगौ 14 जानुवारियाव जानो गोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि जि जोबथा, बे बोसोरनि जोबथा मावफुं आफाद मिरु बर' थुनलाइ आफादनि बेवहाय जोङो बे थांखिखौ लानानै थांगोन। आरो फैगौ 2026 मायथाइयाव जानो गोनां 65थि जथुम्माखौ हांख्रायनायखौ दैथायहरगोन। आरो साननैनि हाबाफारि बादियै दिनै दान्दिसे उनावनो जोङो थान्दै जथुम जागोन। बे थान्दै जथुमाव जोङो थान्दैफ्रा लाबोनाय बा गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय सफैनो गोनां जि थांखिफोर दङ बे थांखिफोरखौ आजावगोन। आरो बेवहाय जों बे थान्दै जथुमाव बर'फोरनि सोलोंथाइ बा सोलोंथाइजों लोब्बा थानाय थुनलाइ, गुबुन गुबुन बिथिं समाजारि बिथिंफोरखौ लानानैनो बेवहाय सावरायगोन। जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनि जथुमाव दैथायहरनांगौ थांखिफोरनि बागै सावरायगोन। आरो जोंनि बिजनी हालामनि सिङाव थानाय बायदिसिना जेंना बेफोरनि सायाव सावरायनो गोनां बाथ्राफोरखौ लानानै सावरायगोन। दिनैनि हाबाफारि बेबायदिनो जोबलांगोन। आरो गाबोन अखानायै फुङाव जोंहा फुंनिफ्रायनो फिरफिला दिखांनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो गोसोखां खाम्फायाव बिबार बावनाय बे हाबाफारि दङ। आरो बिनि उनाव जोंहा नैथि थान्दै जथुम गाबोन फुंनि 10 रिंगायाव नैथि थान्दै जथुम जाफिनगोन। बे नैथि थान्दै जथुमावनो जोङो जिहेथु देग्लाय जोंहा टार्मिनेटिं इयारमोन, जोंनि बिबान बिदिन्थिया देग्लाय थुंगेबाय। बेखायनो गाबोन जोङो गोदान मावफुं आफाद दानाय जागोन। बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफाद, गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद गाबोन फुंनि 10 रिंगानिफ्राय जानो गोनां जे नैथि थान्दै मेल, बे थान्दै मेलाव जोङो बे आफादखौ
सिफायनानै गोदानै दानाय जागोन आरो सानजौफु 12 रिंगानिफ्राय जोंहा गेवलां मेल दङ बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि मानगोनां थरेन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे थिखानाय बुंथिगिरि महरै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बर' बिफाननि गाहाय प्रफेसर भुपेन नार्जारि बिथाङा जोंनियाव आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बेखायनो जोङो बे बिजनि हालामनि दाब दाब जायगानिफ्राय रायजो राजाफोरखौ बे गेवलां मेलाव गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों आरो बे मेलाव जोङो बे थांनाय बोसोरथाम जोंनि बिबान बिदिन्थानि समाव जाय माने साबसिन फोरोंगिरि महरै जोङो सायख'नाय जायो बे साबसिन फोरोंगिरिफोरनो जोङो अलरेडि सायख'खाबाय बिथांमोननो जोङो गाबोन मान बावगोन आरो बेजों लोगोसे जोंहा सासे PhD मोननाय जोंनि हालामनिफ्राय PhD मोननाय सासे हिन्जावसा दङ फरायसा दङ बिथांनोबो जोङो मान बावगोन आरो बेजों लोगोसे सानैसो लिरगिरिया बेवहाय लेखा बिजाब बेखेवनायनि खोथा जोंजों रायलायदों बेवहाय बे गांनैसो बिजाब बेखेवनाय हाबाफारि थागोन जोंनि बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोखां लाइसि बागदावार थान्दैखौबो जोङो गाबोन गेवलां मेलनि गेजेरजों बेखेवनानै रायजो राजाफ्रा मोननाय बायदियै राहा खालामनाय जादों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।